खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फुटबल मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावनानै होदों। 15 जुलाइ एबा मैयानिफ्राय लानानै 16, 19 आरो 20 जुलाइसिम नोगोरमानि गासिबो रेस्टुरेन्टफोरखौ फुंनि 3:30 रिंगासिम खुलायै लाखिनो थाखाय गनायथि होनाय जादों। फिफा वर्ल्ड कापनि सेमि फाइनाल आरो फाइनाल मेचफोरखौ जेबो जेंना गैयालासे नायनो आरो रंजानो हानाय बादि बेराखौ खालामनानै होदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया गावनि समाजारि बिजोंनि गेजेरजों बे गोनां खौरांखौ फोसावनानै होदों। चिराङाव फिन आरोबाव सिखाव खावनाय जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय रुनिकाटा थानानि बेन्दोंआव थानाय बेंटल बर' निलिबारि गामियाव हरनि उन्दुफुबाय थानाय समाव 12 रिंगासो समाव दुथां सिखावनि हानजाया खाबु लानानै जेसिबि आरो ट्रेक्टरनि बेटारि आरो सेलखौ खावनानै लांदों। बाहेराव सिखावफ्रा सिखाव खावनो नाजाबाय थानाय समावनो एसे सोदोब खोनानो मोन्दोंमोन, नाथाय उननि समाव उन्दुनायनिफ्राय बाहेराव ओंखारनानै नायब्ला गोबां गोख्रैथिजों गारि सालायलांनानै खारलांनायखौ नुनो मोन्दों, नाथाय खोमसिनि जाहोनाव बिसोरखौ मोजाङै नुनो मोनासै होननानै मिथिहोदों। बे सिखाव खावनाय जाथायखौ लानानै दायो थानायाव गांसे एफआइआरबो थिसननाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। आथोनारि सोमोन्दो लाखिनो नाजानायनि दायाव क'क्राझारनि लिटल सरोजिनी नगर गलानि बिगोमा अमरातान राजतगिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। क'क्राझारनि लिटल सरोजिनी नगर गलानि बिगोमाया फसंथानाव खामानि मावनाय सासे लाइमोन आइजोखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनो नाजानायनि दायाव क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामबाय। जिउ रैखा मोननाय सुबुङा एफआइआर होनायनि उनाव बे खामानिखौ लानाय जादों, जायनि जाहोनाव सुबुंफ्रा रागा जोंखांदोंमोन आरो न्याय दाबिनानै धरना होदोंमोन। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो बिबानगिरिफ्रा अजद होनायनि उनाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैखौ मैया सदननिफ्राय सानसेनि थाखाय होखारनाय जादों। बिधान सभानि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ सानसेनि थाखाय सदननिफ्राय होखारदों। गिबि मन्थ्रिनि बिबुंथि लाखिनाय समाव खनले हेंथा खालामनायनि थाखाय अखिल गगैखौ सदननिफ्राय होखारनाय जादों। मख'नो गोनांदि सोलिगासिनो थानाय आसाम बिधान सभानि बाजेट जथुमनि मैया 8थि सानाव गिबि मन्थ्रि आरो अखिल गगैनि गेजेराव मैखोम गोख्रों दान्थे-बिदान्थे जानायखौ नुनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रिया बाजेटखौ लानानै जोबथा बिबुंथि लाखिनाय समाव रावबो एमएलएफ्रा हेंथा होनो मोना होननानै बुंथिगिरिया होबथानायनि उनावबो जेबो खेरखेरायाबालानो अखिल गगैया गिबि मन्थ्रिनि हेंथायै खनले दान्थे-बिदान्थे खालामनाया सोलिदोंमोन, जायनि जाहोनाव थासारिया दुंहावसिन जानायनि उनाव अखिल गगैखौ सदननिफ्राय सानसेनि थाखाय होखारनाय जायो। भारत-भुटान सिमा ओनसोल भेरगावनि टेंकी बस्तियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरनि उदखारनिफ्राय खुनुरोखोम गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों गंसे नखरा। हाग्रानि मैदेरा फैनानै थाग्रा न'नि मुवा बेसाद, उन्दुग्रा बिसना, जानाय लोंनाय गासिबो सिलिंखार खालामनानै होदों होननानै अजद होदों। बेल' नङा आरो साखाथियाव थानाय गंथाम गंब्रैसो नखरफोरखौबो सिफायनानै सोरलां-बोरलां खालामनानै गालांदों हाग्रानि मैदेरा। जायगानि सुबुंफ्रा अजद होनाय बादिब्ला बे ओनसोलाव हाग्रानि मैदेरा सानफ्रोमबो उदखार खालामफैबाय थायो, जायनि जाहोनाव मैदेरखौ गिनानै हरनि समावबो मोजाङै उन्दुलांनो हाया। दुखुथिया नखरफोरा दायो गासिबो मुवा बेसाद न'-बां सिफाय जानानै हालाय-हाफाय जानाय दङ। बेखौ लानानै जाहाथे दुखुथिया नखरफोरनो आसाम सोरखारा अनसुंथाइ होयो, बेनि थाखाय सोरखारखौ खावलायहरदों। आईआईटी हायद्राबादाव बीटेचआव मुं थिसननायनि थाखाय जाफुंसारनो हानाय कुणाल बर'नि फरायनायनि खरसाखौ बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बानस'नो थाखाय खोथा होबाय। मैया लाइमोन बीपीएफनि मोनसे थान्दै हानजाया कुणाल बर'नि न'आव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे बे खौरांखौ फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि नखरनि रांखान्थियारि थासारिया मोजां नङैनि थाखाय बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारीनिफ्राय मदद हास्थायदोंमोन कुणाल बर'नि बिमा-बिफाया। उदालगुरि जिल्लानि खालेंदुवार बीटीसी बियाबनि हरिसिङा खान्थालगुरि गामिनि जादु बर' आरो रिया बर'नि फिसाज्ला कुणाल बर' बिथा। ইতিমধ্যে গম পাইছে যে যোৱা 12 তাৰিখত আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ এখন বিষয়ববীয়া সভা আছিল, য'ত ৰাজ্যিকৰ সাধাৰণ সম্পাদক উপস্থিত আছিল। সেই সভাখন ভালভাৱে অনুষ্ঠিত হৈ গ'ল। আমাৰ 12খন মণ্ডলৰ সভাপতি আৰু জিলাৰ সকলো বিষয়ববীয়া লৈ সভাখন অনুষ্ঠিত হৈ গ'ল। কিন্তু সন্ধিয়া কোনোবা দুষ্কৃতিকাৰীয়ে এই ৰাস্তাৰ পৰা 4বাৰ আমাৰ জিলা কাৰ্যালয়ত দলিয়াই আমাৰ জিলা কাৰ্যালয়ৰ যিখন গ্লাছ আছে আপোনালোকে দেখিব পাইছে, এই গ্লাছখন ভাঙিছে। তেতিয়া আমি বস্তুখন চাই আমি ইতিমধ্যে আমি পুলিচ প্ৰশাসনক এজাহাত দাখিল কৰিছো। এজাহাত দাখিল কৰাৰ পিছত পুলিচ প্ৰশাসনে সম্পূৰ্ণ তদন্ত কৰিছে আৰু এই জিলা কাৰ্যালয়খন সম্পূৰ্ণ আমাৰ চিচিটিভি সাৰ্ভিলেন্সত আছে। গতিকে পুলিচ প্ৰশাসনক আমি সকলো তথ্য দিলো, চিচিটিভি সকলো ফুটেজ তেওঁলোকে সংগ্ৰহ কৰি তাৎক্ষণিকভাৱে তেওঁলোকে এই কালপ্ৰিটজন যিজনে দলিয়াইছিলে 4বাৰকে শিল, তেওঁক এই ভাওৰাগুৰিৰ পৰা কৰায়ত্ব কৰিছে। গতিকে এই ভাওৰাগুৰিৰ পৰা কৰায়ত্ব কৰা এই দুষ্কৃতিকাৰীজনক ইতিমধ্যে আমি পুলিচ প্ৰশাসনক ধন্যবাদ জনাম, তেওঁলোকে কৰায়ত্ব কৰি আনিছে। তাৰপিছত যোৱাকালি আকৌ একেই ঘটনা পুনৰাবৃত্তি হল।
যে আমাৰ জিলাৰ আনো এখন দৰজাত এনেকুৱা শিল দলিয়াই ভঙা আপোনালোকে দেখিব পাৰিছে তো খিৰিকীটো ভাঙিছে। তো এই ঘটনাটো আমি সহজভাৱে ল'ব পৰা নাই, কাৰণ আজি আমাৰ ৰাজ্য চৰকাৰ চলি আছে, কেন্দ্ৰীয় চৰকাৰ চলি আছে, আৰু ভাৰতীয় জনতা পাৰ্টি কোকৰাঝাৰ জিলাৰ মুখ্য কাৰ্যালয়ত এনেধৰণৰ ঘটনাটো আমাৰ দলীয় কোনো কাৰ্যকৰ্তা সহজভাৱে গ্ৰহণ কৰিব পৰা নাই। কাৰণ এইটো এটা কনস্পাইৰেচি যেন লাগিছে, ইয়াৰ আঁৰত কোনোবা লুকাই আছে। পুলিচ প্ৰশাসনক মই অনুৰোধ জনাম যে ইয়াৰ পিছত কোনোবা যদি লুকাই আছে তদন্ত কৰি তেখেতক ওলাই আনিব লাগে, আৰু মানে দোষীক প্ৰয়াত্ত কৰি দৃষ্টান্তমূলক শাস্তি বিহিব লাগে, যাতে এনেধৰণৰ কাৰ্যালয়ত আৰু পুনৰাই এনেধৰণৰ দুষ্কৃতিকাৰী মানে শিল দলিয়াৰ কথা চিন্তা কৰিব নোৱাৰে।